हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आरो मोनसे दिनै मोनसे आपडेट लाना फैलायबाय आरोना नोंथांमोनहा थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लाना फैदों दिनै लोगोफोर आंनि आपडेट लानानै फैनाय जाहोना जाहैबाय बोराय बुरि आरोना दानिसो जोंना ससियेल मिडियाआव गोसारगासिनो आरो फाथैलाय सिनायनाय बेनि सायावहाय मोननैसो फंनैसो खोथा गोसोजों आंनि साननायखौ बुंनो होननानै आं ओंखारबोनाय जाबाय आरोना दा अननानै भिडिअखौ जोबजासे नाय आरो बबे सापर्ट खालामनाय जाहाथे बेबायदिनो मोजां मोजां आपडेट आरो इयुनावहाय आंबो जौगानानै बेबायदि मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना बाव आरोना लोगोफोर आं बुंनो साननाया जाहैबाय आदैनि सायाव बुंगोन आरो आङो मादै नोंथाङाथ' दा बुरिखाल जाबाय आरोना बुरि जाबाय दिनै बिहामजो फिसौ फिथाइ आरो बिजामादै मोननाय सम जाबाय आरोना स' बे बैसोआवसो दा मारैहाय बेफोरबायदि फाथैलाय बिसिलायनाय जानांगौ बेथ' जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव जादों आरोना आं नुनानै जोबोद दुखु मोनदों सासे बिमा माहारिया सासे बिहामजो एबा फिसौ फिथाइ बिजामादै मोनलायनाय समायनाय मानसियाहाय बेबायदि फाथैलाय बिसिलायनांगौ जायोबा दस्राजों गुबुनजों लाइन मारिनानै गुबुनजोंहाय लाब लानानै बेबायदि फाथैलाय बिसिलायनाय जायोबा होमबालाय जों उन्दै दानि संसार जाफुनाय मानसिफोरखौलाय मा बुंगोन आरोना नोंसोर बेबायदि आखु खोन्थायोबालाय नोंसोर बेबायदि सोलिनो बेबायदि खालामनो समायला दा बेबायदि समायलाना माहाय दा एकदमबारे फिसाफोरनि सायाव माने फिसौ फिथाइ बानानै जानायनि सम फैबाय आरोना बेफोरनि सायाव आरामसे जानांसिगौ नोंसोर दा बेफोरबायदि समावहाय बेफोरबायदि बैसोआवहाय बेबायदि दस्राजों लाबनि माबायावहाय गोजावनानै लाइन लाना बेकग्राउन्डआव एक्सट्रा माबा लानानै बयफ्रेन्ड लानानैहाय बेबायदि फाथैलाय बिसिलायनांगौ बे जोबोद दुखुनांथाव आरोना बिराद लासिंसिं बाथ्रा नोंसोर जुदि बेबायदि जायोबा नों बायदि बैसोआनो बेबायदि जायोबा होमबा नोङो फिसा फिसौखौ मा होननानै मारैहाय बुजायलांगोन आरो मारै दैदेनलांगोन नोंसोर बायदिया नोंबायदि मानसिया नोंबायदि बैसोनि मानसिया बेबायदि जायोबा बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना दा बिथांनि न'खरनि मानसियाबो एसेबाबो दुखु मोनदों जानांगौ लाजिदों जानांगौहाय बेबायदि बैसोआवहाय बेबायदि फाथैलाय बिसिलायनाय आरो गोदान माबा लालायलायनाय बेफोरबायदिथ' सोलियोबाथ' एसेबाबो दुखुआथ' मोनखागोनखा एसेबाबो दुखु मोननाय जानांगौ बिराद बिखा खामथावथाव आरोना बेफोरबायदि जायोबा आरो उनाव बेफोरबायदि जाबाय थायोबा जोंनि हारिया मा जानांगोन आरो सोर लाजिनांसिगौ मादै नों बायदि बैसोनि मानसिया बेबायदि मेरला मानसि दङ सिबायफ्रा दाबो हाबा जानाय रायजोफोरा मोनजायै ससे समावनो फिसाइ गोमाजानांनाय थैनांनाय मेरला रान्दिफोर दङ बेफोरबायदि मानसियानो बेबायदि नङा होमबा नों बायदि मानसिया फिसाइ गोनांखा मानसियानो जुदि बेफोरबायदि आखल देखायोबा होमबा नों इयुन जोलैखौ मा बुंगोन आरो नोंनो सानना नाय एसे बुजिनो सोलों गावबो संसारखौबो एसे सान गाव लाइफखौ सान गावनि बैसोखौ सुनायनानै नाय गावबो साननो हानाय मेलेम दंना बयनोबो गियानखौ रानना हरदों बयहाबो गियान दं मेलेम दं गावबो साननो हानाय गोहो दं आरो बेफोरबायदि आखलखौ नोंसोर बायदि बैसोनि मानसिया देखायनो समायला आरोना बेफोरबायदि आखलनि माबायावहाय देखायनो समायला लासिंसिं आदा बैसोआनो थांखाबाय होमबा मा बे गुबुन फिसाइजों मा संसार जाबावगोन बियो एसे साननानै नायनांगौ एसे गावखौनो गाव
एसे बुजिनो सोलोंनांगौ आरोना लासिं सिं लाजिनोबो ओंखारदों आं दुखु मोनदों आरोना दासो बिमा माहारि जानानै बेबायदि आखल देखायोबा आरो मा जाबावगोन बिदि मानसिया मेरला दं मादै नों बायदि बैसोनि मानसि मेरला रान्दि जानानै दङ सिबायफ्रा दाबो बेबायदि दस्रा गुबुन लामाजों आगान सुराखै बेबायदि साननो नाङा आरोना बेबायदि बैसोआवहाय फोलौरिया गोसो लानानै बेबायदि आगान सुरनाया मोजां नङा आरोना नों बायदि बैसोनि मानसियाल' नङा अनेक उन्दै उन्दै मानसिफ्राबो नोंसिनिफ्राय उनसिन हाबा जानाय मानसिफ्राबो सोरबाबा खाफालनि सिन्दुरखौ खोमा नांनानै बेबायदिनो रान्दि गोदाव सोराव फिसाफोरखौ लानानै संसार जानानै दङ बेखौ साननानै नाय बेखौ बुजिनानै नाहर बुजिनानै नाय होमबा नों बायदि बैसोनि मानसियाहाय बेफोरबायदि सानोबा नोंनि मेलेम नोंनि साननायखौ मा होनगोन नोंनि मान सनमान हरबाय थांखो भिडिअ'आ एसेखिनियानोमोन लोगोफोर आं इसेबां बांद्राय बुंला आरोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलां आं भिडिअ क्लिपखौ होगासिनो आरोना बाय बाय लोगोफोर लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आव Robi akan senaru, mari akan. 이제 붙이네. 하나 바르나 돼? 하나 바르나. 하나 바르나. 하야. 뭔가 수고가 심자래비지. 나